लावदंगा इंथिबिलिनि निरुपमा नामनि सासे दङमोन। जों बिराद मोजां मोनलायनानै बिलोगो खादोंमोन। हेलो सनाफोर, आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जादों सिबिरानि ब्रह्मनि माने बिखुनजोनि आरोखि। सिबिरानिनि बिखुनजोआ माने गोदोहाय सिख्लायाव सासे बिलोगो दंमोन जाहैदों। ओमफ्राय हाबा जानायनिफ्रायनो सानैजों जेबो फात्ता गैलायलाया जाहैदों। ओमफ्राय सिबाय बुरिबायना बे आयंआ, सिबिरानि बिखुनजो आयंआ। ओमफ्राय दा बिराद मोथो मोथो गोसोखाङो जाहैदों। बिराद मोजां मोनलायनानै सानैजों बिलोगो खादोंमोन जाहैदों। ओमफ्राय बे सिबिरानि बिखुनजोनि बिलोगोआ माने लावदंगा इन्थिबिलिनि मोननो। ओमफ्राय लावदंगा इन्थिबिलिनिफ्राय सेरफांगुरि खालाय गामियाव सासे एयारपर्टआव मावग्रा हौवाजों हाबा जाहैदों। ओमफ्राय सिबाय बे सिबिरानिनि बिखुनजो आयंआ जा गोसोखाङो जाहैदों बेखौ दा मारै दङ, थांनानै दङ ना मा दङ, बिराद गोसोखाङो जाहैदों उन्दुनायाव। दिनैहाय सिबिरानि आगैनि माबायाव चेनेलाव खिथानानै होदों आरो बे आयंआ। ओमफ्राय आंहाबो बिराद दुखु मोनफालायदों आरोखि। सिबाय आयंआ बिराद बोरैबा दुखु गोनां खिथाथारदों। गावसोर बिराद मोजां लोगोमोन जाहैदों, बिराद मोजां मोनलायनानै बिलोगो खाखादोंमोन जाहैदों। ओमफ्राय बिसोरो सानैबो हाबा जाखांनायनि उनाव जेबो फात्ता गैलायलाया जाहैदों। ओमफ्राय दा सिबाय मोथो मोथो गोसोखांनानै दा बिहामजोनि चेनेलाव होदों। सोरबाफोर जुदि बे आयंनि लोगोखौ मिथियोबा माने कन्टेक्ट नाम्बार हरनो थाखाय बुंदों आरोखि। आङो बावदोंसो। ओमफ्राय बे माबानि नामा, सिबिरानि बिखुनजोनि बिलोगोनि नामा निरुपमा जाहैदों। लावदंगा इन्थिबिलिनि मोननो निरुपमा। ओमफ्रायसो सेरफांगुरि खालाय गामियाव हाबा जाहैदों आरोखि। एयारपर्टआव मावोनो बेना फिसाइया। ओमफ्राय निरुपमा आयंना, आयंखौनो होनसै आङो, आयंआनो जाखागोन माने बैसोबो जाबाय आरो नालाय बे माबाया निरुपमायाबो बैसोआनो जाखाबाय जागोन। माने सिबिरानिनि बिखुनजोआबो 67 ना 66 ना 67 बिदिनो होनदोंमोन आरो। आंबो एसे नै बावलायलांबावबायसो दहाय नायनानै। जेखुनु बैसो जाबाय आरोखि। सिबाय बैसो जानानै बिराद गोसोखाङोनो। नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायनानै जुदि नुयोब्ला बे लावदंगा इन्थिबिलिनि निरुपमा सेरफांगुरि खालाय गामियाव मोनलांनायखौ सोरबाफोर मिथियोब्ला अननानै बेनि कन्टेक्ट नाम्बार दंबा हरबानो जाबाय सनाफोर। एसे शेयार खालामनानै होबानो जाबाय। सिबाय दा बैसोबो जाबाय, अन्थाव बाथाव एसे लोगो मोनलायोबा बिराद गोजोननाय मोनगोन आरो। ओमफ्राय सोरबा सानै साथाम लोगोफोरनिबो नाम लाबावदों आरो बे आयं। आङो जिखुनु बे आयंनि मेन बिलोगो निरुपमाखौल' मख'नाय जाबाय। नोंथांमोनहा भिडिअ नायनानै लाबानो जाबाय। आं भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै। होमबाबो नै लोगोफोर, जोंना बिखुनजोआ माबा मोनसे होनोनो गोदोनि गावनि बिलोगोखौ गोसोखांदोंनो। सिख्लानिमोन ना, सिख्लानि बिलोगोमोन जाहैदों। हाइ स्कुलाव फरायनायनि बिलोगो खानायमोननो। ओमफ्राय बिराद मोथो मोथो गोसोखांबाय थायोनो। ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार गैला, बहा थांखो, मोजाङै दंना गैला, बेफोरखौ साननानै मालाबा सानफ्राङोनो आरो। ओंखायनो बिलोगोआ बबेनिमोन, माबायदिमोन बेखौ एसे खिथानो नागिरदों। सोरबाफोर सिनायबायोबा कन्टेक्ट नाम्बार शेयार खालामलायबानो जाबाय आरो खबर होलायलायबानो जाबाय मेसेजाव। दे खिथादो दे, माबायदिमोन नोंना बिलोगोआ? आंनि जोनोम जायगाया उत्तर दतमायावमोन। आङो बेहाय 22 बोसोराव आं हाबा जादों। बे थांगाबारि गामियाव आं बेहाय हाबा जाफैदों। दिनैसिम आङो 3 गथ'नि बिमा। सासेया सुबाइजार हाइ स्कुलनि प्रिन्सिपाल आरो बेनि सेकेन्ड गथ'आ दिनै इनकाम टेक्स इन्सपेक्टर। बे सापागुरियावनो बिल्डिं लुनानै दं। आरो दुइसिन फिसाजोआ बिजनि फुलदेनपुरियाव बे हाबा जानानै दङ। आरो आं दा बे आंनि गोदोनि बे लोगोफोरखौ गोसोखाङो सम सम। उन्दुनाय समाव आङो आंनि लोगोफ्रा दंना गैला। सासे आंहा बिराद लोगो दङमोन। बियो लावदंगा इन्थिबिलिनि निरुपमा नामनि सासे दङमोन। जों बिराद मोजां मोनलायनानै बिलोगो खादोंमोन। दिनैसिम आं बेखौ लोगो मोनासै। दा थांनानै दं ना बहाय दं ना गैला आं बेखौ मिथियाखै। बेबो आंखौ खबर लानो हायाखै। उनाव बियो खालायगाव होननाय, बे रामफल बिलथिंजायनि खालायगाव होननायाव हाबा जाहैयो सासे एयारपर्टआव मावनाय सेंग्राजों। बिनिफ्रायनो आं लोगो मोनाखै। दिनै माब्रै दं बियो आं बेखौ मिथिनो मोनाखै। मोनबा आं मिथियो खोमा साननानै आं दिनै बेहाय बिहामजोआ आंना निउस होग्रा सिबिरानि, बिनि माबायाव आं होनाय जाबाय। दा आङो फेसबुकाव होगोन बेखौ। फेसबुकाव बांसिन गोसारो नालाय फेसबुकाव होगोन आरोखि। बेखौ निउसाव होआ। बै फेसबुकावबो आंनाव दङ मोनसे चेनेल दङ। बेयावबो हगारबाथाय
बयबो नुगोन आरोखि ना आरो बेनि अनगायैबो आंहा नै भालुकमारि होननाय जायगानि निहायसरि ब्रह्म बेजोंबो आं लोगोथारमोन बियो नै दा रौमारि खासिबारि होननायाव गदाय हिसाबै बियो हाबा जाफैदों दा बे सिबाय बिधवा जानांबाय जों सानैजों जोङो सम सम बे जगाजग लायो फन रायलायो थांलाय फैलाय खालायनो हायाबाबो बेबो आंखौ मोजां मोननानै फन हरो आंबो बिनो हरो नाथाय नै साननैसोनि उनाव बिनि बे फन नाम्बारा डिलेट जानानै थाबाय आं हरफिननो हायाखै बिहाबो बृद्ध अबस्था सिबाय दा फिसा फिसौ बिया बारा जाजोब्बाय आंनाबो बिदिनो जाजोब्बाय दा जों सानैयाव बहुद दुखुथिया बायदि जानानै दं दा जे आंनि लोगोथारमोन बिबो दा आंथ' लोगोआथ' दं आरो सिमलागुरि बरागारि होननायाव आंहा बिलोगो सासे दंमोन बिनि नामा रिन्थिबाला ब्रह्म बे मुफुलदाङाव सासे मानसि हाबा जाहैदों दा बियो दंना गैया आं बेखौबो बुंनो रोंलिया खबर मोनबा मोजां जागौ खबर मोनलायोबा मोजां जागौ आरो बिदि सानो आङो गोसो सानो आंनि लोगोफ्रा दंना गैला इबाव दङ ना माब्रै दङ आं मिथिनो मोनासै मिथिलायोबा खोब मोजां मोनलायगौ आरो गोजोनगौ दा आंनि अबस्थायाथ' इसिबां मोजां नंला आंनाव सानाय सुनाय जेबो बेमार आजार गैयामोन गोदोनि समाव समाथ' बिदिनो थांगासिनो दं आंनि बैसोआ दा 67 इयार्स जाबाय मा हयथ' बाराबो जानो हागौ जोंथ' गोदो सार्टिफिकेटखौ जों मोनबोआखै जों ओरैनोसो बेखौ अनुमानाव जों लायो दा आङो गोलैयै आङो दा सिं सानाय अहेब सानाय बिदि जालांबाय बेनि बाहेरै आंहा जेबो बेमार गैया दा नै सिं सानाय अहेब सानायाव आं सिरियास जानानै दिनै आं बे फिसाला गेजेर बिनि माबायावनो दंफैयो एक्सरे खालायनो सिकित्सा खालामनो साननानै दिनै फिसायाबो अबसरानो गैया दिनै आं नेनानै दं गाबोनसिम जागोन ना जाया होननानै दिनै जिहेथु बे लोगोफोर बिसोरो आंखौ जाहाथे कन्टाक्ट खालायलायनानै जाहाथे आं खबर लालायनो मोजां गाज्रि आं बेखौनो आसा खालामो आं दा मा होनबावनो आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खोनाबायना लोगोफोर नै आइया सम सम बिराद गावनि बिलोगोफोरखौ गोसोखाङो जाहैदों बैसोआबो बेबायदिनोसै नालाय ओंखायनो सम सम गावनि गोदोनि खोथाफोरखौ गावनि गोदोनि लोगोफोरखौ बिराद गोसोखाङो जाहैदों ओमफ्राय सिगांनि समनिमोन नालाय बै समावथ' मबाइल जेबो गैया ससियेल मिडियाबो बिदि गैया आरो सोरनि सिगाङाव बुंनो सिबायफोर गोसोखाङै गोसोखांनानैल' थाबोबाय आरो ओमफ्राय दा दिनैसो गाव दहाय आंनो खिथादों आरो बिदि बिलोगो दंमोन आंहा बिलोगोफोरखौ आं बिराद गोसोखांबाय थायो आङो उन्दुनाय समाव बिराद गोसोखांबाय थायो बिदि होननायखाय आङो सानबाय आरो मा दे नों होमबालाय बुंनानै होदो खिबाजानि लोगो मोनबाय बायो खोमा ससियेल मिडियानि गेजेरजों दं गैया कन्टेक्ट नाम्बारफोर मोनबाय बायो खोमा खबरफोर मोनबाय बायो खोमा नों एसे बुंनानै होदो बिदि होनदोंमोन आरो आं ओंखायनो दा बे बुंबाय आरोखि ना लोगोफ्राबो शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर मोनसनहैयो खोमा बिगोमाया आइया जायनि नामखौ मख'दों बिसोरखौ नङाबाबो बिसिनि फिसाफ्रा बिसिनि फिसौफ्रा बिसोर मोनहैबाय खोमा बिहामजोफ्रा मोनहैबाय खोमा मोनहैबायोबा कन्टेक्ट नाम्बार शेयार खालामबानो जाबाय बे बैसोआव गावनि लोगोफोरखौ गोसोखांदों लोगो मोनलायबा मोजां जायो नङा होमबा आरो जोंबो लोगो मोनहोलायनो हायोबा जोंबो पुण्यनि खामानि मावनाय जागोन नङा होमबा ओंखायनो अननानै शेयार खालामलायनानै होदो आरो ना मा होनो दे बिदिबा एसेनोसै